Good morning to all of you. लाबोदो दानिया क्लास 8 नि एक्सारसाइज 9.2 9.2 नि 9 नम्बरनि रोमन 5 बे रोमन 5 आव दङ 797 मिटार लावथायनि बर्ग महर फोथार मोनसेनि दब्लायथि दिहुननाय इम्पर्टेन्ट बियो मा होनदों 797 ना मा होदों मिटार 797 मिटार मा होनदों मिटार लावथायनि 797 मिटार लावथायनि मा होनदों लावथायनि बर्ग महर फोथार मोनसेनि दब्लायथि दिहुन बेयो गोनांथार जायखिजाया आनजादनि थाखायथ' गोनाङानो फरायबाय थानाय फरायसुलिफोरनि थाखाय साख्रिनि आनजादफोरनि थाखायबो गोनां बेयो 797 मिटार लावथायनि बर्ग महर फोथार मोनसेनि दब्लायथि दिहुनदों बर्ग माने मा बर्ग माने निया जायनि मोनफ्रोमबो खनाया 90 डिग्री जायनि मोनफ्रोमबो आखान्थिया समान बेनि लावथाया 797 मिटार नैबे 797 मिटार बा गासैबो आखान्थियानो मा 797 मिटार बिनि मा बिदो दब्लायथि नैबे दब्लायथिखौ बिदो दब्लायथिया बेसेबां जागोन बेखौ बिदो बेखौ सानफुंनोबा मा जाहैगोन हमबाय बर्गनि मोनफ्रोम आखान्थिनि लावथाय समान समान मा एल लाबाय जों मोनफ्रोमबो आखान्थिनि लावथाय बेसे 797 मिटार मा बिदों दब्लायथि ना दब्लायथिखौ ओंखायनो मा जाहैगोन दब्लायथि इंराजियाव मा होनो एरियानि ए आखर बेनि दब्लायथिखौ मोननांगौबा मा खालामनांगौ गोलाव सानजाब गुवार माने गोलावाबो एल गुवाराबो मा एल बेबायदिबो लिरो माब्लाबा एल जों एल सानजाबा मा जायो एल स्क्वायर जायो नैबे एल बे एल बेसा एखे बिनि पावारसेजों बिनि पावारसेजों दाजाबनानै जायो आरो दब्लायथिनि फर्मुलाया मा एल स्क्वायर बोरै जायो आं बेखौ सिफायना खिथादों नोंसोरनो दब्लायथि मोननांगौबा गोलाव आरो गुवार सानजाबनांगौ गोलावाबो एल गुवाराबो एल नालाय एल स्क्वायर जाहैयो दै दब्लायथिनि फर्मुलाया ए इजिकेल टु एल स्क्वायर खिन्थु एल स्क्वायर बोरै जायो बेखौ आं दिनै खिन्थाबाय नोंसोरनो बास
बिनि दब्लायथिखौ मोननांगौबा मा खालामनांगोन L नि भेलुखौ होनांगोन 197 मिटार होल स्क्वायर नङा होमबा 197 मिटार स्क्वायर माने मा 197 मिटार सानजाब 197 मिटार बिदि सानजाबना हो सानजाबा मा मोनगोन बे सानजाबना जि मोनो बेनो रिजाल्टआ सानजाबनोसै नै 197 7 7 जा माने 7 सानजाब 7 45 ना 4 थाबाय 7 सानजाब 9 63 64 65 66 67 द' थालायबाय 7 सानजाब 7 द' दाजाबदो 13 जायो 9 सानजाब 7 63 द' थालायबाय 9 सानजाब 9 द' दाजाबदो 87 दाइन थालायबाय 9 सानजाब 1 दाइन दाजाबदो 17 ना 1 सानजाब 7 1 सानजाब 9 1 सानजाब 1 9 7 जों 3 जों दाजाबबा 10 1 थाबाय न' 7 7 दाजाबबा 14 15 17 आखायाव 1 थादोंमोन 18 1 थाबाय 9 जों 1 जों 10 10 जों 7 जों 17 आखायनि 1 जों 18 नामा ना 2 थादोंमोन 1 थादोंमोन ना 1 जों 1 दाजाबबा 2 बेसेबां मोनखो रिजाल्टखौ 288 लाथिख' 9 मिटारजों मिटार सानजाबा मिटार स्क्वायर माने 28,809 बर्ग मिटार नैखौनो बर्ग मिटार होनो बे बर्ग मिटारखौ नै बिदि लिरजायो आरो बेनो जाहैबाय बिनि दब्लायथि जायनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया 120 मिटार दा बिनिनो मा खालामना होनो हागौ मालाबा सोरगिदिं सिमा दिन्थिनो होनो हागौ गोसोआव लाखिदो जायफ्रा साख्रि मावनो गोसो साख्रि मावनो गोसो टेट परिखा होनो गोसो बिथांमोना गोसोआव लाखि बे जाहैबाय दब्लायथिनि एबा मा बेनो मा बिनो हागौ सोरगिदिं सिमाबो बिनो हागौ सोरगिदिं सिमा बेखौ सोङाखै देसन कुइसनाव मालाबा सोंनोबो हागौ सोरगिदिं सिमा मोननांगौआ मा खालामनांगोन 4L माब्रै 4L जायो बेखौ खिथानि आङो नैबेनिफ्राय बिसिम L बिनिफ्राय बिसिमबो L नैबेनिफ्राय बिसिमबो L बिनिफ्राय बिसिमबो L L मोनब्रै नङा होमबा 4 सानजाब L नि जखाया बेसे मोनफ्रोम आखान्थिनि लावथिया बेसे 197 मिटार 4 सानजाब 7 बेसे 4 सानजाब 7 28 2 थाबाय 4 सानजाब 9 4 सानजाब 9 36 2 दाजाबदो 38 4 सानजाब 1 3 दाजाबदो नैबेनो जाहैबाय बर्ग मिटार बेनो जाहैबाय मिटार लावथायनि सानगुदिया मा एबा सोरगिदिं सिमानि सानगुदिया मा मिटार गासै बेसे ओंखारखो 788
सोरगिदिं सिमा दिहुननोबा बे 4l आरो दब्लायथि दिहुननांगौबा मा l स्कुवार मिथिबाय दे दोनना लादो